Gentlemen, we are going to start the lighting of the candles for the peace and love. So, Honorable Executive Secretary Professor Lester Singh sir has started. Your hand. गासैखौबो केन्डेल सावनो खावलायबाय दिनैनि बे केन्डेल सावनाय हाबाफारियाव जोङो मैयासो मणिपुराव किउरिया हानजानि जिउ गोमाबाय जोंनि गेजेराव हारि जालांनाय गेदेरमा बिमा बिफामोनहा आरो बिथांमोनखौ गोसोखांनानै दिनै बे केन्डेल लाइटखौ सावबाय लोगोसे विश्व शांति मुलुग शांति दिनै going before peace and love and for जोंनि गेजेराव लाबोनो Hey.